थांनोसै गाखोनोसै थांनोसै दा हिंगिंग्रिसिम आरोना एक्चुअली आङो खमला बागानाव हेलो दिनै भुटानाव फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय स' नोंथांमोना एसे देखायबावनोसैलाय आं दाख्लैबो देखायखांबाय आरो मा मा लोंनाय जायो बहा बहा बेरायनाय जायो नायलांबाय थादों बाबुखौ So looking like how wow. And so looking like how wow. Visit again Bhutan. आं बिसोरनि न'खौनो जा किउट मोनो स' लोगोफोर नायलांबाय थादों आरोना आंनि ब्लगखौ ओमफ्राय आङो दाख्लैनिफ्रायनो होगासिनो दङ भुटाननि ब्लगखौनो ओमफ्राय नै दिनैहाय आरोबाव नोंथांमोननो माने एसे शेयार खालामबावनोसैलाय आरोना माने आं नोंथांमोननो माने बे ब्लगखौ नोंथांमोनजों शेयार खालामाखैमोन ओमफ्राय आं दिनै माखासे शेयार खालामनो सानदों माने लामा आरोना आं माखासे भिउखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना बिदिनो गारि सा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै लामाफोरखौ ओमफ्राय लामाखौथ' आं ओरैबायदि मोजां मोनो समाननो बुंनो नाङा आरोना आरामनो बिफां सिं आरामनो माने सान्दुं गोसाबाबो माने सायख्लुम मोनलांथारो आरोना आराम मोनो आङो बिदिबासो ओमफ्राय भुटाननि न'खौथ' मा बुंबावनो जा मोजां मोना किउटिनो ओमफ्राय बेजों लोगोसे गोबां लोगोफोर दंमोन आरोना जोङो गासिबो 8 जनमोन ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायबाय थाला आरोना माने सिगांनि ब्लगावबो नुखाबाय आङो एसे आलदा एसे होदों आरोना माने ब्लगखौनो ओमफ्राय माने आं खेबसेनो ज' हगाराखै माने ब्लगाबो गोलावद्राय जायोना ओमफ्राय बेखायनो आङो एसे ससे आङो माने शेयार खालामदों आरो नोंथांमोनजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय थोदो बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना नुखाबायानो माने ओरैबायदि समायना भिउ नुलाङो माने हेंगिं ब्रिजसिम थाङोबा आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आरोना बेखौनो ओमफ्राय दाथ' दैज्लां बोथोरावथ' ओरैबायदि मोजां जायो बोथोरा आराम फ्रेशनो थान्दा आरामनो जायो आरोना ओमफ्राय बिदि गोलोम बोथोराव माने गोलोमबाबो माने बिदि भिउ मोजां नुबा माने गोलोमनायखौनो बावगारलायलायो आरोना माने भिउखौ गोसो होथाब माने नायलांनाय जायो आरोना ओमफ्राय गोलोमनायखौनो फात्ता मोनलायलायो आरोना ओमफ्राय बिफां सिंबो नालाय आराम गोलोम बोथोरबाबो गुसुसो बार नांलाङो ओमफ्राय आराम मोजां मोनो आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माखासे आं नोंथांमोनजों भिउखौ देखायलांबाय थानोसै आरोना जा हायो नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि ब्लगखौ जोबजासिम
ओमफ्राय नै एसे बायह्राजोंबो बार जादोंमोन आरोना माने आंथ' बारा गारि गाखोनो हाया नालाय ओमफ्राय एसे बार जानांगौबो जायो आङो माने खोरखि खेवाबानो गारि गाखोनो हाया आङो ओमफ्राय दस्रा गारि बलेर'फोरखौथ' हासिनथारा आरोना माने कारफोरखौ हाबावोसो आङो ओमफ्राय बलेर'खौ आं मानोबा हाथारा आरो ओमफ्राय एसे बार जादोंमोन आरो नै ओमफ्राय नोंथांमोननो एसे माने देखायलांबाय थानोसै ओमफ्राय स' लोगोफोर मोनफैलायबाय नै नुहुरहांबाय दा जों खाथियाव थांगासिनो दं आरो ना आयु जा मोजां अ माय गड ये मोनबाय फाइनालि आयौ मा अखा हाबाय जों आयो हेंगिं ब्रिज फैलायबाय नै लोगोफोर सौफैलायबाय नै लोगोफोर अखा हानाय टाइमावसो माबायदि मोनदों मोजां मोनदों फैनानै अखासो हादोंना जा मोजां वाव स' लोगोफोर हाबा अखा सिजाबाय आरोना नै अखा सिजाबाय थांफिननोसै लोगोफोर जोङो दा ओइनो माहाय बिसोरो माबाजों फैदों बाइकजों फैदों जोङो कारजों फैदों आरोना थांनोसै अखा सिजादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि सानग्लासआ सोर लादों नांला लाबोदों आं नोंसोर आंखौ गारबोदोंमोन आं लाबोफिनदों दसे बेरायनो फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हनै माहि नै बेखौ दसे ओरैनो फट' लानो हाबफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दा थांफिननोसै ओमफ्राय देखायबाय थाला बेनो आरो ब्रह्म मन्दिर ना हिन्दु थांनोसै ओमफ्राय दसे हाबफैदों आरो फैदों इस मोसानाया गैलाहाय थांनोसै लोगोफोर दिनै नोंथांमोननो बेखौनो देखायबाय आरोना थांनोसैथ' दा swngbai market main market town market ओमफ्राय स' लोगोफोर एसे माबा माबि नायलाबायनोसै आरोना बेरायनोसै दाख्लै थांसै गेट ओरैनोलाय लोङानो मिलायला